पहिलानो फंगसंनि जिनि मीडिया बंधुरंग न एबं मीडिया फ्रेंडनो बेलायनो खाखाम हामबाय जिबाया गरो जोंनि लामा कासमनि कारण के मनो दीर्घदिन सिंग्रमबै 2002 2003 থেকে চিনি जों अमायके स्कुल मामु सनाय बेमनि किन्तु 20 বছর पारंगै थांगा ताबो चिनि बेतन बारिया आबनि बागे चिनि बेतन बारायनाय बागे जों हापांनो जों डिस्ट्रिक्ट दियो साथि जों आईएएस ताइ एडुकेशन डिपार्टमेंट चिनि डाइरेक्टर आगरतलाव ताइ जों मुख्यमंत्री थानिबो जों अमायके चिनि देबरजन खायका आसुकसाबो 2-2.5 বছর 3 বছর जों आंदोलन खायमै ताबो चिनि रिजल्ट कुनु माया आबनि बागे बाध्यतामूलक जों चिनि जों लामो अंखरन के बाध्यता जों मुचुंगिया लामो अंखरनानि ताबो फानो चिनि बेतन बारियानि बागे जों लामो अंखरन के बाध्यता जों तालबुरमा चिनि बेतन माया 3 मास 4 मास के जों अमायके जों तनि जागो चिनि अपराध तामो आबनि बागे जों हाबंनि थानि अपराध नायनामु छाना मुचुंग बरक गोबां मा ताबुक गोबां मा तुइनो गोबां मा डिपेंड माने तुइए बरक अमायके 2% 5% बेतन बारायनाय कक्सो किन्तु मिड डे मिल कर्मीरंनि 12 मास सामंखाय 10 मास रांग्रिवो आबनि जों तामो खायबंनि बागै जों तामो बुल त्रुटि खाय आबनि जवाब तिनि हापांग्रोना नांनाय जों सावत पुलिस तियासारा पुलिस प्रशासन दक 12 मास डिउटी खाय 13 मासनि बेतन मानो जों 10 मास 12 मास सामंखाय तामोनि बागै जों 10 मासनि बेतन मानो नां आबनि रिजाल्ट तिनि हापांग्रोना नांनाय तिनि साना नांनाय गसना नांनाय जों अमायके ते तंगै माले 6 मालिया 2002 नि हटे मामुइ संगै प्राय 20 বছর संगै खरकसा गभर्नमेन्ट सामं खायका हिंके प्राय 5 বছর गने रेगुलर खायो जों चिनि स्कुलनि मामुइसने 20 বছর संगै तावगो रेगुलर खायजे गया चिनि कुनु माने बेतन बारे जायगा जों बाहायके बानसिनाय हापां जे समय कर्मचारी रगनि बेतन जे जागाव बाजार बरक अमायके बेतन माने बरक मासिक बाजार खायो जों आ बाजार खायो जों जे बरक 100 টাকা केजी चावो जों 100 টাকা केजी चावो 2500 টাকা भाई बाहाय खाय आनी मिड डे मिल कर्मीरा आं मिड डे मिल कर बाहाय के चलिनाय दिने माने दिन रां बारिवो चिनि रां बारिया हापां जोंनो नायख्लाया जों आसुकसा कष्ट खायो सारा त्रिपुरा 8टा डिस्ट्रिक्टनि बरक डेपुटेशन खायो डाइरेक्टर थानि मुख्यमंत्री डेपुटेशन खायो किन्तु बरक कुनु साक नांजे गया आबनि बागे तिनि बाध्यता जों लामा कासननि बागे तिनि नेशनल हाईवे आगरतला दो कमलपुर रोड बेलपां हाई जागाव जों लामा कासुइदों कयटा जाव राहुल कासुनाय जों तिनि जोंबाय जे हापां जोंबाय मालायासा पर्यन्त जों अलामा अबरोध खायतंनाय खायनाय जों नांखायखाय जानिनाय जों थैरिनाय नांखाय जों बुलि जानाय आबनि बागे आनि दल राजी दं आनि मिड डे मिल कर्मीरक सारा त्रिपुरा 11130 जन बरक दङ जों बुलि जानायनि बाध्यतामूलक दं ताबो दा लाहार चेंदराब ना स्टेप जों ताबुनो साबसानि परेनो जों चेंखा निनसिनमु आं डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि राज्य कमिटिनि कनभेनर बिरकुमार देबल